रुको जरा सबर करो. अभी मजा आएगा ना भिड़ो. नहीं. सलागुफुर जोंनि बर' सिख्लाफ्रा माने हाजोआवसो हाग्राबारियावसो दख'ना सोलायो नामा दख'ना गाननो सिखायो नामा लोगोफोर तू समझा? इसोर न'फोराव गाननो सिखायनो रोङा नामा हाग्राबारियावसो इसोर दख'ना गाननो सिखायदो लोगोफोर सल'गुफुर नोंथांमोना बे भिडिअनि सोमोन्दै मा बुंनो लुबैयो लोगोफोर कमेन्टआव हरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो